जिल्ला इउपिपिएल हिसाबै जों बिसायख'थिनि थाखाय थियारि। बिसायख'थिया जुदि गाबोन समफोर जायोब्लाबो जों तामुलपुर जिल्ला हिसाबै जेसेबां जोंनि एमसिएलए गोलैयो बे एमसिएलएफोरखौ जों देरहाजोबनो हानाय अबस्थायाव जोंहा फैबाय। दा बेवहाय जोंहा साननांगौ बाथ्रा गैया। बेजों लोगोसे जों तामुलपुर ओनसोलनि जौगानायनि थाखाय दिनै मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै ट्राइबेल रेस्ट हाउसनिफ्राय लानानै कलेजनि हस्टेलनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारिफोराव हस्टेल लुनायनि अनगायैबो गोबां दिनै हायार सेकेन्डारिफ्राव जोङो 7 क्ररनि गंबा दिनै हायार स्कुल हायार सेकेन्डारि दिनै लुफुंगासिनो दङ। बेनि उनाव ब्रिजनिफ्राय लानानै लामानिफ्राय लानानै लाइब्रेरिनिफ्राय लानानै सलार लाइटनिफ्राय लानानै आबादारिफोरनि गोबां जेंना जेंसिफोरखौ लानानै दिनै रायजोनि मोनफ्रोमबो इसुफोरखौ लानानै दिनै फिसा फिसा इसुसिम जों दिनैहाय आवगायलांगासिनो दङ आरो रायजोफोरनि दिनै खामानि मावनो नाजागासिनो दङ। नाथाय बोसोरब्रै बोसोरबायाव गासैबो इसुफोरखौ खेबसेयावनो सुस्रांजोबनाया गोरलै नङा। थेवब्लाबो जों जेसेबां हागौ एसेबां जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै रायजोफोरखौ गोरलैयै थांना थानो हानायनि राहा खालामनो नाजागासिनो। फैबाय थानाय बिसायख'थियाव जेबो गोहोम खोलैया। इउपिपिएलआ इउपिपिएलआनो। दा बेखायनो बेवहाय गुबुननिफ्राय जेसेबां फैयोब्लाबो बेवहाय गोहोम गोग्लैया। थांनाय गोलाव समावबो जों नुबोदों बेबायदि गिदिर दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन हान्जानि दैदेनगिरिफ्रा सम सम बिसायख'थियाव फोसावदिंफैदोंमोन। थेवब्लाबो जों नुदों जायनि फारसे दिनै रायजोफोर दङ, जायनि फारसे रायजोनि अननाय दङ, बेनो जाबाय इउपिपिएलनि फारसे रायजोनि अननाय हास्थायनाय आरो मिजिंथिनाय दङ। आरो दिनै जों बेवहाय गोजोन लाबोनायाव इउपिपिएलनिफ्राय 100% जोङो दिनै जाफुंसार होनो हादों। मानोना बेनि रायजो राजाफोरनि जि जेंना जेंसि बेजों लोगोसे बे रायजोफोरनि लुबैनाय बे जाहैबाय गोजोन थासारि। आरो बे गोजोन थासारि लाबोनायाव प्रमद बर' बिथाङा दिनै 100% जाफुंसारनो हादों। मानोना थांनाय गोलाव समाव दानि जायफोर सुबुंफोर दङ, दैदेनगिरिफोर दङ, थांनाय गोलाव समावबो राजखान्थि फोथाराव जोबोर गोख्रोङै दङमोन। नाथाय नै जोंनि ओनसोलफोराव दिनैहाय मा होनना बुङो, जोंनि ओनसोलफोराव बेबायदि थांनाय गोलाव समाव गोजोन लाबोनो थाखाय बिथांमोनखौ जों खामानि मावनाय नुवाखै। नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनैहाय बेवहाय जिबायदि खामानि मावदों, खामानि मावनायनि उनाव बिटिआर सुक्ति खालामबाय, जेराव बर'नि गोबां सानसुमैफोर, बर'नि गोबां दैदेनगिरिफोर, जोंनि माखासे हान्जाफोर, बै हान्जाफोरनि दैदेननायाव दिनै सुक्तिनि उनाव बिटिआरआव गोजोन थासारि फैबाय आरो रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों आरो बेजोंनो दङ। दा बेखायनो प्रमद बर' सारजों जोङो दिनैहाय गासैबो बिटिआरनि रायजो राजा गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा खौसे आवगायलांगासिनो दङ। दा बेखायनो गुबुन जेसेबां फैब्लाबो बेवहाय इउपिपिएलनि खाथियाव जोङो मा होनना बुंदों, जेबो गोहोम खोख्लैनो हाया।